जोङो साबायखर बावनांगोन स्पेशली जोङो 15 आगस्टआव एनाउन्स खालामजानाय 2024 दिनैहाय 2025 नि मैयानि जे केबिनेट जाव जे आसाम गभर्नमेन्टआ डिसिसन लाबाय बेखौ जोङो साबायखर बावनो गोनां आरो स्पेशली जोंनि बिटिआर गभर्नमेन्ट सीएम प्रमद बर' सार आरो फरेस्ट बिफाननि मान होनो गोनां जोंनि रनजित बसुमतारी इएम बिथांमोनखौ हामबाय होनांगोन जोंनि नेशनेल पार्क हिसाबै जोंना बड'लेण्डआव जोङो मोनथाम नेशनेल पार्क मोननो हानायखाय जोङो खोब गोजोननाय मोनदों आरो बिनि गेजेराव सिखना जोहोलाव नेशनेल पार्क जे क्रिएशन खालामनायनि जाहोनाव गोबां कनफ्लिक्टफोर जाबोबाय गोबां दसा दसि जाबोबाय खिन्थु बेबायदि केबिनेटआव डिसिसन लानायखौ जोंनि अरन इंजोनिफ्राय खोब गोजोननाय मोनदों दा थेवबो फोसावनायनि उनाव गोबां माने हाग्रा दाननाय सोलिगासिनो बेनि सायाव मा बुंहरनो सानो हाग्रा दाननायनि बेलायाव जोंनि जाय जे हा गोनांखा आरो इनकारेज खालामदों हाग्रा दाननायाव रिभाइवेल जागरन जानानै दं बेखौ माबा मोनसे डिसिसन लागोन गभर्नमेन्टआ जिखिनि लेन्डलेसफोर बेखौ होनो थाखाय प्रिपेरेसन खालामगासिनो दं बेखौ निस्सय हाबाफारिखौ मोजाङैनो मावफुंनानै बे नेशनेल पार्कआ मोजां सोमखोर महर लाफिनगोन होननानै आं फोथायो जायफोर हाग्रायाव हाबनाय दं बिसोरखौ मा बेबस्था लागोन होखारगोन ना मा बेबस्था लागोन बेबस्थायाथ' नेशनेल पार्क घोषणा खालामजानाय नटिफिकेसन अलरेडि फैसिगोन बेनि कागजि पत्र जे क्लियार जायोबा बेखौ डिपार्टमेन्टआ डिसिसन लागोन आरो गोबां बिसिना फर्सफोर दं फरेस्ट डिपार्टमेन्टआव बेबायदिनो बेखौ होखारनायानो जागोन आरो जे लेन्डलेसफोर हा गैजायिफोर बेखौ साइडआव मोनसे थानो थाखाय खाबु होनाय जागोन उननि समाव माबायदि बेनिफिट जागोन रायजोफ्रा बेखौ मिन्थिनो नागिरा मिन्थिबाबो मिन्थियो दा नोङो बिनि सायाव मा बुंहरगोन बेवहाय जोङो बेनिफिट जायैनि खोथा गैया दिनैहाय गभर्नमेन्ट रेभिनिउआनो होन जोंनि आनएमप्लयड इयुथ्सफोरनि खोथाखौ लानानै होन बेवहाय मोनसे सल्भ जागोन होननानै आं सानो बेवहाय टुरिजम इन्डास्ट्रिखौ जोङो क्रिएशन खालामनांगोन आरो गोबां दावबायारिफोर फैनानै बाव मोनसे टुरिस्ट खालामफैगोन आरो स्टाडि खालामफैगोन गोबां जेने वाइल्ड स्पिसिसफोर दङ बेफोरखौ भिजिट खालामगोन आरो रिसार्च खालामगोन बेबायदिनो क्रर अफ ट्रिस स्पिसिसफोर दङ बेखौ मोनसे जोंनि थाखाय बड'लेण्डनि थाखाय खोब गोग्गाथाव होननानै आं सानो आरो दिनैनि दिनाव स्पेसियेलि अखा हानाया खम जाबाय बियो माबायदि सोलायगोन होननानै बुंहरनो सानो मानसिफोरनो निस्सय जोङो मिथिंगाया जुदि थायोबा बियो सिस्टेमेटिकलि बियो मोजाङैनो बियो फैफिनगोन आरो मोनसे बियो नेचारेलि जोङो डिस्ट्रय जुदि जायोबा बियो अखा हानायाथ' खोब खमानो जालाङो आरो रानख्रावजोबो हाफ्रा आरो गोबां बेबायदिनो दैबाना जानानै इरिगेसनफोर जायो बेफोरबायदि जायो दिनैहाय बेनिफ्राय रैखा मोननाय आरो गोबां बिथिङाव बड'लेण्डआव जौगानाय फैगोन बेनि गेजेरजों आं बेखौ सानो प्रटेक्शननि खामानिया दासिमबो एसे जोंनि मानसिफोरखौ जोङो मोनसे कनफ्लिक्ट जायैफोरबायदि सिस्टेमेटिक डिपार्टमेन्टआ मावगासिनो दङ आरो बेवहाय गभर्नमेन्टआबो इनिशिएटिभ लादों माखासे जोङो माब्रैहाय दा जुदि एभेक्सनफोर जायोबा माखासे पलिटिकेल इनफ्लुयेन्सफोर फैयो बेखौ गैया खालामनानै माखासे हाबाफारिखौ मावनो थाखाय प्रिपेरेसन खालामदों